फैदा मामि फैदा थ' हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय। बिराद सान्दुं गोसा लोगोफोर, ओमफ्राय दा जोङो न' फारसे आगान सुरलांनो नागिरदों आरोखि। ओमफ्राय खारनायाव फिरफिलि गंनै मोनदोंमोन, ओमफ्राय जोंनि एसे गोजानमोन, गाबज्रि हरबाबो खोनायासै। ओमफ्राय दा जोङो फिरफिलि नेगासिनो आरो फिरफिलि मोनबाय जोंहा गाखोबाय। मामि फिसायाबो गावनि देलायग्रा सोदों नामा बेगाव? मा सोखो नोंलाय बेखौ देलायग्रा? आन्थि लोगो मोनदों नामा? फैनानै नै जों दा बिजनि बास गाखोबाय आरोना। ओमफ्राय गासिबो सिटआनो खालि साफा सानै मानसि जाहांबाय। गोबाव नेनांगोन बायदिसो मोनबाय आङो। जिरायथ' मामि, बेयाव जिरायदो। नै ओरै साइडआव जिरायनांसिगोन, ओरैबा सान्दुं नांलांगोन आरो। लास्टआव जिरायसै नामा नोंलाय? फैदो जुस लोंसै। दलद थादो दे, दलद था। बेगा दोनथ', नै बैयाव दोनथ'। सान्दुं जायो बैथिंजाय। जुस लोंनो लुगैबाय आरो बिराद सान्दुं नालाय मोदानलायनाय। दे लोंनानै लाखादो दे सानैबो आराम। जिरायदो मा बैयाव जिरायदो, जिरायना लों, गोग्लैगोन ना। मा होनदों? बिजनि होनदों। जाय बिजनियाव थांनो गाखोफै होनदों, मिथिबाय? एलाय फुराना बास स्टेन्ड बिजनि। फैनो रोंगोन ना रोङा दादाजों नोंजों न'आव? फैनो रोंगोन? गामियाव फैनो रोंगोन नोंसोरो? दे लोंनानै लाखादो। गारिया खारबाय, जोंहा खारहांबाय, स्टार्ट होबाय ने मा? खारदो गारि खारदो। एम्बुलेन्स गारि नेबावगोनसो नामा मामि? नेबावगोनसो नामा मानसिखौलाय? होख्रावै बिजनि होख्रावै ने मामि ने? दासो खारबाय। मानो बिदि खुगाखौ? बारबो मोनबाय ने दासो खारनानै। बाय साफागुरि बाय ने। जों दा बिजनि थांगासिनो। सासे नै बाय साफागुरि। जों दा थांगासिनो हिउ बार जानानै ने। दा जों ससे लामाखौ दिन्थिनोसै नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो नेक्स्ट जोंहा गारि गंसे सोलायबावनांगौ दङ। नों गारि गाखोनो मोजां मोनो ना मोजां मोना मामि? मोजां मोनो। सान्दुं ओमफ्राय बार मोनबाय आरो दा। जिरायदो। मोजां बार बारबाय नै दासो। उन्दुनोबा मा? उन्दुआ? बारा गारि सिङावनो मोसाबाय ने मालाय। मेथाइबो दामना होबायबा। बिजनि हाबबाय लोगोफोर नै। माला बिजनि सफैखो पात्ताखौनो मोनलायासै आरोना।
एकदम हिउ स्पिडाव खारबोबाय नालाय गारियाबो दा नायदो नै बिजनिखौ आव दुनालि दै मोनसै लोगोफोर दुनालि ब्रिज एलाय मोनबाय नै दुनालि ब्रिज मोनबाय इलाय दैया लोगोफोर ओरैनो गावबागाव लाखादों रा जाहा लास ओंखारबाय लासै ओंखारदे लासै ओंखारदे फिरफिलि हमसै र' फिरफिलि ओइ नों ओंखारनो हाया नालाय बामबाय दे उलुबारि स्टेन्ड যাব उलुबारि स्टेन्ड কিমান কিমান ওই বেশি হয় जेबो बावबोआखैथ' मामा जेबो बावबोआखैना दा नै जोङो फिरफिलि हमबाय आरोना उलुबारि स्टेन्डसिम ओमफ्राय गंसे गारि गाखोबावनांगौ आरो बिजनि मोनफैबाय बेनो जोंना बिजनि टाउना सानडे बाथाय बिराद गिदिर जायो आरोना नैबे ओरै साइडजों स्रिं स्र' नुदों बिजनि क'क्राझार माबायदि माबायदि बबेया साबसिन खिथादो बिजनिया साबसिन ना क'क्राझारा साबसिन क'क्राझारासो साबसिनलाय बुंजायो साइथिं बारबाय जों नै दा सान्दुं आयौ सफैबाय नै लोगोफोर एकदम गारि गंथाम गाखोबोनानै गामियाव सफैबाय आरोना गेब्ले गेथे गरमाव आयौ थोयो लोगोफोर गथ' गथाय लानानै गारि गाखोनाया एकदम दा सफैनानै एकदम थान्दा मोनलायबाय आरोना औवा बारि गोजा नालाय जोंना फैदो मामा आहा लानाङासै हनै सासे गामि नालाय हनै अजनबाबो रेजें खालामनानै थाबायबाय गरमाव जांग्लाब जांथाब सासेया बियो सोरनि गामि माबे मा नुदों भिडिअ थांसै लेंहरगासिनो दं आबैया बे दालाङाव मोजां थाबाय सौथुगोन गामिनि हेंगिं ब्रिज मोनबाय नै लोगोफोर सनाय दैसानि हेंगिं ब्रिज जोंना मोजां थाबाय मामि दैया फिसा जाबाय नै दैज्लाङाव गिदिर जायोमोन आरो नैबे जेनलाबसिम थ' हेंगिं ब्रिजआ दे मोजां थाबाय सौथुगोन बौवोना औवा गोजाना बेयो औवानि दालां बेयो बेम्बु का ब्रिज है ये गोलैगोन चारों तरफ देखो बेटेलनाट का बागान है सुपारी का बागान है चारों तरफ जोंनि गामिया बेनो लोगोफोर नै ओरैबो हरैबो खालि गयनि बागान गोजा आरोना आजिखालि गोदोथ' लांदां लुंदांमोन बेफोरखौ गायनो गोसोखाङामोन आरोना जा दं बेखौनो जायोमोन ओमफ्राय दा मालाय बयबो हा खालिखौ माने गोसो होजोबसै आरोना गय बागान खालामो लेबु बागान खालामो थालिर बागान खालामो लोगोफोर दा आङो न'आव सफैबाय ओमफ्राय एकदम थान्दा मोनबाय नै नेचारेल बार गुसुनो बार बारग्लांगासिनो दङ आरोना दा ओमफ्राय
नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनजों फैफिनसिगोन लोगोफोर आं मानि थाखाय न'आव फैदों नेक्स्ट भिडिअआवसो नोंथांमोननो बेखेवनानै खिन्थासिगोन आरो आङो ना अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन